हामबाय जोंनि जत मीडिया तंनाय दंना जोंनि पार्टी आईपीएफ टीनि बेदेक यूथ आईपीएफ टीनि चंमंबाई जोंनि आनंद बाजार तो खमलंग लंग मार्च सेकेंड डे पहिला सालबिया आनंद रजमी फाइगई कांचनपुर क्रॉस खाइगई कांचनपुर ने 11 किलोमीटर क्रॉस खाइगई और लोकथुम पारा हिजगो और बिया नाइट हॉल तंगा ताबो लोकथुम कताबो जों हिंतंगो दिनै सेकेंड डे नि ते पुंनि सिमि जों और माइति जागै ताबो सारिगो जों मनगो सगैनाय मनगो दिनै नाइट हॉल तंनाय दा मनगो नाइट हॉल तंनाय मनगो नाइट हॉल मुंबई मनि परिवर्त अनबरत अब तो कन्टिन्यू चलिनो थांनाय अनगै जों मियाव जे बरक 250-300 बरक आनंद बाजार থেকে নিনে কাঞ্চনপুর লোকথুম পারা পর্যন্ত যে जों सफैमानि प्राय 37 किलोमीटर मिया सालसानि फार्स्ट डे हिंजा थांहा जे बेले जों बरकराव परिश्रम बुंलायगै तिनि जों बुंनाय दङ दा बर्तमान तिनिबोतै 37 किलोमीटर हिमै थानानै हर लासिफोर जों थांलायनाय अबहाय किना जों जत सांख्राफोर जत वासुबजाक एबं जत फान गोनां जे लिंमालिंसाफोर जों लैया खमलंग सबैनि जोंनि जे टार्गेट आबनो जों सक्सेस खायनाय अमाय वानसबि खाखाय जों हिमलाय दङ आबन बागै जतनो सागो जोंनि त्रिपुराबासी जत जोंनि त्रिपुरा साराव जोंनि पार्टी आईपीएफ तिनि जे हाचाल सामफाजे आईपीएफ टी लं त्रिपुरा लैंड सब नै त्रिपुरा लैंड सब नै प्रोग्राम नै सक्सेस केति सनानै त्यही फोकस खाइनाले प्रोग्राम भाइ जोंनि त्रिपुरा साराव जत खाका खासांगै तिनि पार्टी आईपीएफ तिनि चोबानो त्यही राखेति सनानै जतनि खामो नारुगो जतमा हामबाय मारिवो आशा खायो भाइ दङ भाइ दङ तिनि गोबांमा आसाल नि कुमारघाट नि नियम कलेक्शन दिगिनानै जोंनि लिडार जोंनि आरोना बरक खोटाराव फाइनाय जाय नि चंगा सुबा नगरी दङ हारुनो तै दलतरु थारुनो तै दलतरु स्वर्गीय एनसीते परमानि मांगनो कुइ खलायनाय तले तले थाबाय एडिसिएरन रां चाक एडिसिएरन त्रिपुरा लैंड साबाय तले तले थाबाय मेसेज का सामना माने आसु हामबाय जोंनि मीडिया रखनो जों बासा गोदान फाइमानि बागै दिनै जों हाय मिया आनंद बाजारनि सिनि फाइमानि जों ताबो हाय भारत सरकार हमरे मांगे पूरी करो सरकार हमरे मांगे पूरी करो परमसरा रजागो डिभिजन जोंनि अमनि बागै इनिहाय सारा त्रिपुराव यूथ आईपीएफ टिनिटिसिं साराव बागै सारा त्रिपुराव लं मार्च खायनाय पुलिस दफा जाति गोष्ठीराव थांनो बागै जों सेक्रेटारि स्टेट नांगौलै जतनो सारा त्रिपुराव सान्ति होनै जों मेसेज रय दङ एकदम सामु जत जतन पाबो चाहिए हम मारो चिनी जे आगे वो चिनी जे मस्त खाइ चिनी सरकार हमरे मांगे पूरी करो हम तो खाइ हमरे मांगे पूरी करो और इन होय तो चिनी ओ रे रो रे मन है गबा चिनी ओ तब यू आईपीएफ दिबो रे मन हाय बन और तो हम मार हो जे आगे प्रो जे जों बक्सा दंनाय रखनो हायदि जे आगे वो आसे मस्त खाइ चिनी सारा त्रिपुरा बर जों सिसारय फाइमानि जराव हायदि जों ताबो खाइन हाय तेसे करा खसिनि जे आन्दोलन हायनो हाय चिनि कताल हास्तिस नामना बखा जों जे आन्दोलन खाइ दंमोनि अमनो तैबै चिनि बाथाकजाक हे कबा गुबुन जागाव गुबुन पार्टी रव थांजाक रखनो जों कबगनाय चिनि सिगला जुबक रक चिनि आसे के कष्ट खाइ सेक्रिफाइस खाइ फाइनाय रखनो चिनि जों बे पाल दङै आइगे बुमेन खाइबै कष्ट हर साल थुया खाइबै सारा त्रिपुरा लेन कक पेरनाय रनो जों कबगो जत फाइदि जों खाबाकसा के तेवैसे जों जोरदार आन्दोलन खाइबै कन्टिन्यू जों खाइबै थांलायनाय अमायकेन जों जे मानिया साक बुसकांनिबो जों तेब सबा कतर खाइनाय सुदु लं मार सिमि बाइया बाक्सा सावनो अमाहाय जरा रकबां मन नक पाइका फाकुवा बा गोबां रां पैसा लुबि बहाय रके गोबां कक सानाय ओ बर रक जों सावनो मजोबो सुदु जों तिनि अर जागाव
गोनां नि बसारक हाय के गोनां रक जों रां पैसा गोनां हाय नि कगया जों जत सारा त्रिपुरानि 12 लक्ष दफानो फनो उपयोग ना बागैसि जों तिन अरा हिफायजाक अमनि बागै फायदि जे जों सयासै जों सापुट खायदि निरने हामजाक मा रदि जों जत पालखे जों तेवैसे त्रिपुरानि बागै चबा खायनाय जोंनि यु डाइपिएफ दि हाय नि सिरिं तंया जोंनि यु डाइपिएफ दि तिनि ताकलाय नि जिमे ताबक नि जिमे तेबु जोरदार आंदोलन खायति सावन बागै जों जत जागाव जों प्रस्तुति रेडी दं UDIPF ini Vikas Debarma long live UDIPF ini Presiden Vikas Debarma long live UDIPF ini General Secretary Mane Singh Kamatia long live UDIPF ini Vikas Debarma ini bisiti alat jahatan kita Tripura lensam Mane Singh Kamatia General Secretary ini himbat orang bisiti alat jahatan kita Tripura lensam oh hati sini hano ya IPF long live IPF long live Prem Kumar yang long live